दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय पीएम किसान सन्मान निधि योजना स्किमनि रां सोनाय बे डेटखौथ' नोंथांमोना मिथिबाय। साननैसोल'थारसै 20 जुनाव नोंथांमोना 2000 रां डाइरेक्टयै बेंक एकाउन्टआव मोननो थांगासिनो दङ। गासै नैबेयाव लिरनानै होखादों बेसेबां 9.44 करोड़ बेनिफिसारिफोरनि बेंक एकाउन्टआव रां हाबगोन। नैबे 18,880 करोड़ बेखिनि रांखौ नैबे 9,44,000 करोड़ बेनिफिसारिफोरनो राननानै हरगोन 2000 रां। नोंथांमोना बेखौथ' मिथिबाय। दानिया मोनसे नोंथांमोननो इम्परटेन्स आपडेट लानानै फैदों। नोंथाङा एबारनि बे 23 इनस्टलमेन्टनि रांखौ किन्तु मोनाबो जानो हागौ। दाबो सम दं। मोनसे इम्परटेन्ट नटिसनि जोहै आं नोंथांमोननो खोथा हरगोन। जुदि नोंथांनि जिल्लायाव बेबायदि नटिस फैदों, नोंथांमोना मा खालामनांगोन रांखौ मोननो? मानो होनोब्ला नोंथांनि बे पीएम किसाननि रांखौ मोननो थाखाय गभर्नमेन्टआ नोंथांखौ मोनसे खामानि मावनो थिनदों। नोंथांमोना मा खामानि मावोब्ला नोंथांमोना रांखौ मोननो हागोन, नैबे पीएम किसाननि 23 इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो हागोन, बेनि आं नोंथांमोननो इम्परटेन्स बिग आपडेट खोथा हरगोन। दाबो टाइम दंबावो। नोंथांमोना मा खालामनो नांगोन बे आपडेटखौ आं नोंथांमोननो खोथा हरगोन। आरो लोगोसे गोबां पीएम किसाननि बेनिफिसारिफोर रां मोनखाबोबाय दंमोन। 20खौबो मोनदों, 19खौबो मोनदों आरो 22खौबो मोनदों। इनस्टलमेन्ट किस्तिखौ मोनदों। नाथाय अकस्मात बन्द जादों, राङा हाबाखै। जुदि नोंथाङा बेबायदि प्रब्लेम जानानै दङ, रांखौ मोनफिननो थाखाय नोंथाङा मा खालामनो नांगोन बेनिबो मोनसे नोंथांमोननो इम्परटेन्स आपडेट लानानै फैदों। जाय बिथांमोननिया राङा हाबाखै, बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोथा हरगोन। नोंथांमोना नैबे पीएम किसाननि रां सोनायनि डेटखौथ' मिथिखादों। आं बेखौ दाख्लैबावै भिडिअ'नो नोंथांमोननो खोथाखांबायमोन। नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय। डेटखौ होदों 20 जुन। नोंथाङा नैबे बेलासिनि 3:45 बेखिनि टाइमाव नोंथांमोना डाइरेक्ट मोनसे नोंथाङा मिटिंखौ नायनानै बेयाव बे मिटिंनि गेजेरावनो रांखौ सोनायनि बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बेलासिनि 5 बाजिसिम रांखौ बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। जायनि गासैबो डिटेल्सआ अके जानानै दं। बेफोर जोङो बिनि पीएम किसाननि गोबां इम्परटेन्स आपडेट सावरायगोन। आरो लोगोसे एफटिअ प्रसिड, नैबे एफटिअ प्रसिड नैबेखौ गोबाङानो कनफिउस जायो। फान्ड ट्रेन्सफार अर्डारा गोबांनियानो न' खोथैदों। बेबायदि फान्ड ट्रेन्सफार अर्डार बे एफटिअआ जुदि नोंथांनिया न' खोथैदों, नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोना? बेबायदि गोबाङानो सोंहरदों। एफटिअआ न' जानानै दं होननानै बुंदों। बेनि प्रसेसखौबो आं नोंथांमोननो खोथागोन। गासैबो आपडेटखौ आं नोंथांमोननो खोथागोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा बर' रावै मिथिबाय थानो सानदों, चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया आं नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्स नटिसनि बागै बाथ्रा बुंदोंमोन। पीएम किसाननि बेबायदि मोनफ्रोमबो जिल्लायाव जानो हागौ बेबायदि नटिसा मोनहैदों। बे नटिसाव रोखायै लिरनानै होदों, नोंथाङा रांखौ मोननो थाखाय eKYC होफिननो नांगोन। गोदानै नोंथांमोना eKYC होफिननो नांगोन। नोंथाङा बे eKYCखौ आं नोंथांमोननो डाइरेक्टयै खोथाहरनि। बे eKYCखौ नोंथाङा बबेयाव होनो? नोंथाङा मबाइल फननि जोहैबो हायो, बा नोंथाङा CAC सेन्टार, नैबेयाव लिरनानै होखादों CAC सेन्टार। नोंथांमोना CAC सेन्टाराव थांनानै नोंथाङा बे eKYCखौ कमप्लिट खालामनानै लानो हागोन। नोंथांनि मोखांनि गांसे बेयाव पिकचार सावगारि बेयाव डाइरेक्टयै अनलाइन केपचार खालामगोन। आरो लोगोसे नोंथाङा नोंथांनि बे पीएम किसान बा मबाइल नाम्बार, आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ CAC सेन्टाराव लांनानै नोंथाङा इजियावनो बे पीएम किसाननि eKYCखौ दाबो सम दं। जुदि नोंथाङा बानायाखै eKYC, नोंथाङा दाबो बेखौ बानायनानै लानो हागोन। मानो होनोब्ला 20 जुनाव बे पीएम किसाननि रांखौ सोगोन। बेखायनो नोंथाङा गाबोनबाबो नोंथाङा बे
EKYC खौ बानायनानै लाबानो जाबाय। जाय बिथांमोना EKYC खौ बानायाखै बेखौ नोंथाङा थाबैनो बानायबानो जाबाय, गाबोननि गेजेरावनो बानायबानो जाबाय। नैबे नटिसआ जानो हागौ मोनफ्रोमबो जिल्लायाव थांदों। नैबे बाक्सा जिल्लानि नैबे मोनसे नटिस PM किसाननि EKYC नि बेबायदि दानिया नोंथाङा रोखा जाबाय। बे EKYCआ मेन्डेटरि जानानै फैदों। मानो होनोब्ला नोंथांमोना मिथिखायो KYC लानायनि जाहोना जाहैबाय गोबाङानो बे PM किसाननिफ्राय दानजाबाय बा सोरबाबा थैबाय, बेबायदि प्रब्लेम। थेवबो राङा गोबांनियानो बे डेट जानायफोरनिया राङा हाबबाय थायो। बेबायदि प्रब्लेमाव नैबे EKYC खौ मानसिया दंना गैया, बे PM किसाननि बेनिफिसारि मोनग्रा मानसिया दंना गैमारा, बेखौ बेनि थाखाय नैबे EKYC बेफोरखौ लायो। बेनिखायनो नोंथाङा थाबैनो बे EKYC खौ बानायबानो जाबाय। गाबोननि गेजेराव नोंथाङा बानायनो नांगोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय EKYC खौ नोंथाङा बानाय, नङाब्ला खिन्थु नोंथाङा रांखौ मोनाबो जानो हागौ। 23 इनस्टलमेन्टनि रांखौ मोनाबो जानो हागौ। आरो नैबेयाव मोनसे नोंथांमोना मोनसे बेयाव आपडेट नुनो मोनदों। नैबे जाहैबाय आं बेखौ नैबे दिनैसो आं बानायदों EKYC खौ। नैबेबायदि नोंथाङा जुदि EKYC खौ बानायो CSC सेन्टाराव बेबायदि मोनसे आपडेट फैगोन। नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय। Your EKYC has been completed successfully बेबायदि खोथैगोन जुदि नोंथाङा EKYC खौ बानायो। बेखौ नोंथाङा PM किसाननि मोनसे एप, बे एपखौ बोनाबो नोंथाङा हारसिङैनो बेखौ बानायनो हागोन। बा CSC सेन्टाराव नोंथाङा थांबाथाय इजियावनो नोंथाङा बेखौ बानायनानै लानो हागोन। नोंथाङा CSC सेन्टाराव थांनाया साबसिन जागोन बेखौ बानायनो थाखाय। मानो होनब्ला गोबां सार्भारबो डाउन जागासिनो दं। नैबे आं दहाय बेखौ बानायदों। आंबो सासे PM किसाननि बेनिफिसारि। दानिया मोनसे इम्पर्टेन्स आपडेट सावरायबावनि। नैबे नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों। नैबे FTO प्रसिडआ मा? गोबांनियानो बियो नैबेयो न' जानानै दं। नैबे येस खोथैयाखै। आंनिया नैबेयो येस खोथैबाय। आरो लोगोसे नैबेयाव लिरनानै होदों स्टेटआ साइन खालामनायनि बेयाव बाथ्रा नैबेयाव 22 इनस्टलमेन्ट, आंनिया 22 इनस्टलमेन्ट हाबगोन एबारो। स्टेटआ सिगनेटेड खालामनायनि बेयाव आपडेट देखायदों। जुदि नोंथांनिया नैबे FTOआ न' जानानै दं, नोंथाङा जेबो जिंगासिथ'नाङा, बियो जागोन। नोंथांनिया जागोन, टाइम लायो। आंनियाबो बे जायाखैमोन। दा नैबे FTO प्रसिडआ आंनिया बेयो येस जाबाय। बेबायदि दानिया नोंथाङा मोनसे आपडेटखौ नोंथाङा नायबावनांगोन। बेनो जाहैबाय नोंथाङा जुदि अकस्मात नोंथांनि PM किसाननि राङा स्टप जादों, नोंथाङा दानिया मा खालामनो? बेबायदि गोबां प्रब्लेम जादों बेनिफिसारिफोरा। नोंथाङा नैबे स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथाङा PM किसाननि पर्टेलाव थांनानै बेनिफिसारि स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथाङा बेखौ आं नोंथांमोननो खोथा हरखांबाय। नैबे नाउ इउआर स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनानै बेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नम्बरखौ बहायनानै OTP बहायनानै बे पेजाव मोनहैगोन। पेजाव मोनहैनानै नोंथाङा नैबेयाव लिरनानै होदों जाय बिथांमोननिया स्टप जानानै दं। मानिबा जुदि नोंथाङा प्रब्लेमाव रांखौ मोनाखै, नैबे रिजन अफ इनएलिजिबिलिटि बेयाव नोंथाङा नायनानै नैबेयावनो रोखायै नोंथांनि बे PM किसाननि डेटाखौ माब्ला बेयाव रिजेक्ट बानायनाय गासैबो डिटेल्सखौ नोंथाङा नुनो मोनगोन। नैबेयाव नोंथांनि पेमेन्ट स्टप जानायनि रिजन इनफरमेसनखौ नोंथाङा नैबे बक्सआव नुनो मोनगोन। बेबायदि नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय। नैबे आंनिया दासिमबो जेबो प्रब्लेम जाथ'वाखै। दानिया बेबायदि प्रब्लेमाव गोग्लैदों, नोंथाङा नैबेयाव रिजनखौ नुनो मोनगोन। रिजना मोननै, बेखौ आं नोंथांमोननो सिगांनो खोथाबाय। हानि जुदि नोंथाङा गोदान डकुमेन्टजों PM किसानखौ एप्लाइ बानायदों, बेफोरबायदि केसाव स्टप बानायदों। आरो लोगोसे न'खरसेयावनो साथाम साब्रै बेनिफिसारिफोरा PM किसाननि रां लानायनि जाहोनाव बेयाव स्टप बानायदों। दानिया जुदि नोंथांनिया नैबेयाव रिजनखौ नोंथाङा मोनसे नङा मोनसे नुनो मोनगोन। बेयाव रिजनखौ नुयोब्ला नोंथाङा रां मोनफिननाया मोनसेल' नोंथांनि थाखाय बेयाव खामानि मावनांगोन। नोंथाङा फार्मार आइडिखौ बानायनांगोन, अब्लानो नोंथाङा रांखौ मोनफिनगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। बेनि नोंथांमोननो जुदि गोदान आपडेट फैयो, आङो भिडिअनि जोहै शेयार बानायगोन। एसेनोसै।